गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद डिस्ट्रिक्ट कमिटिनि जि दाफुंनाय जि मेल बे मेल हाबाफारिखौ दिनै काजलगावआव दाफुंनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो प्रेस मिटनि गेजेरजोंनो बयनिसिमबो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनैनि जि चिरां जिल्लानि बर' माहारियारि फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय दा बे बिबान मोननायखौ आं फारिलायै नोंथांमोननिसिम मिथिसार होनो आखायाव लादों। जे जोंहा गिबि गिबियावनो प्रेसिडेन्ट हिसाबै मार्कुस नार्जारी बिथाङा बिजनीनि आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मिथिंगा मुसाहारि बिथाङा निसिमानि आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दैथुन बर' बिथाङा सान्तिपुरनि आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जेबिर हाज'वारि बिथाङा सापागुरिनि आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दालिम कुमार मुसाहारि बिथाङा काजलगाव आरो निलिबारिनि आरो जोंहा सेक्रेटारि हिसाबै प्रनय मुसाहारि बिजनीनिफ्राय आरो बेजों लोगोसे पहर नार्जारी निसिमा मिजिं बसुमतारी ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा स्पिकार हिसाबै दानसोरां इस्लारि बिथाङा बेंटलनिफ्राय आरो कालचारेल सेक्रेटारि हिसाबै सन्जिब बसुमतारी बिथाङाबो बेंटल साइडनि बेजों लोगोसे पाब्लिसिटि सेक्रेटारि बिरखां मुसाहारि बिथाङा ओरै रुनिकाटा आरो जोंहा एजुकेशन सेक्रेटारि हिसाबै दैथुन बरगयारि बिथाङाबो ओरै कासिक'त्रानि आरो जोंहा एजुकेशन सेक्रेटारि हिसाबै दैथुन बरगयारि बिथाङाबो निसिमानि आरो गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि गला बसुमतारी ससियेल सार्भिस सेक्रेटारि दैथुन नार्जारी लिटारेरि सेक्रेटारि प्रबल मुसाहारि डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि रिगबेन क्रिस बरगयारि आरो ट्रेजारार हिसाबै जोंहा खोमथा गोरा बसुमतारी बेजों लोगोसे एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि जतिन ब्रह्म एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि भारत बसुमतारी एसिस्टेन्ट गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि राजेश नार्जारी बेजों लोगोसे जोंहा अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै अर्जुन बसुमतारी सन्जय बसुमतारी दा बेनि गेजेरावहाय जोंहा जोंनि दिनैनि बे गोदान बर' माहारियारि फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिनि बेखौ जों दाफुंसार बानायनो हाबाय आरो बेजों लोगोसे दिनै बिथांमोना फैगौ 18 थारिखनि जानो गोनां जिथु भारतनि पार्लियामेन्ट सेसनावहाय जिथु बर' माहारियारि फरायसा आफादनि जि थांखिनानै लानाय जन्तर मन्तरावहाय आलादा रायजोनि दाबि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनहा गोबां जोंनि बर' माहारियारिनि सायावहाय खामानि मावनो बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा दिनै फैबाय थानाय समावहाय गोख्रों भाबै जे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 2022नि 7 फेब्रुवारियावहाय जि क'क्राझारनि मुंख्लंफोरनि जि मोनसे मुंख्लंफोरनि गोथै हाखर बेयावहाय जि जोङो बर' हारिखौ सिबिनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखाय जि जों समायखिरा लानानै बिथांमोनखौ मान बावनानै बिथांमोनखौ धुप धुना बिबार बावनानै जों जि ओंखारबोदों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना फिन खेबसे दिनै गोदानै जे समायखिरा लानानै दिनै बे हाबाफारिखौ दिनै मावनो बिथांमोना आवगायबोदों। आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं आसा खालामदों बे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जिहेतु बर' हारिनि जि आद्रा थानाय सिमां मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां बड'फानि जि आद्रा थानाय सिमां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय गोख्रों भाबै जिउ गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमगोन आरो बे जि जोंनि थांखि बे थांखिखौ जाफुंसार होनो बिथांमोना जेब्लायबो बर' माहारियारि फरायसा आफादनि जि नेम निथि जि संबिधान जि मोनसे जोंनि सान्थौ आरो सानस्रिखौ दिनै बिथांमोना मानिनानै बिथांमोना दिनै बे संबिधान बादि दिनै बिथांमोनहा आवगायबोगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय इयुन जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जयैनो
दिनै जों आवगायलांनो हागोन बेखौ आं बिथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय।